Ekelawalawatskiwa, ekelawalawatskiwa, lesontola, ekelawalawatskiwa. Ayo bala, benar si budang alai santing mating ma जादों sih. दाउस्रि नायनो खावलि बहा थांनो नोंलाय हाजि नोंखौ नुनानै आं जाबाय फागोला नोंखौ नुनानै आं जाबाय दिवाना नार्जि बुदां नोंहा लाजिया नोंहा गथ' गथाय गैया नोंहा बिसि फिसा गैया आंखौ बिदि बुंनो आरो नों सानथुला मा नायबाय थादों मानो नार्जि बुदांखौ लायाखै आं बुस्थुखौ नायोल'लै मा होननानै नार्जि बुदां हाफांनो खिन्था जागोनबोहाय बाल आंखौ एदावनाया आंखौ लाइन मारि नागिरदों आरो नों ekelawalawatskiwa आंलाय नोंखौलाय माला एदावा बाथामिसफोर बाला नार्जि बुदां नोंखौ आं हाफांनो खिन्थाहैगोन नोङो बेवहाय एkelawalawatskiwa होनबाय था